खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जानुवारि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। गोब्राब नाजायोब्ला जाफुंसारगोन, थांखिसिम सौहैनो हागोन, मोजां सान जागोन। बृष राशि। सोरनिबा गोसा बाथ्रा खोनासंनांनो हागौ, गोसोखौ असान्थि मोनगोन, दुखुयैनो सानखौ बारहोहरगोन। मिथुन राशि। देहाया मोजां थासारियाव फैगोन, आगोलनि बेरामा गानो हागौ, सुखु गोजोनै थानो हागोन। कर्कट राशि। थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सान जागोन। कन्या राशि। लेखा फरायाव मोजां जागोन, जेरावबो मोजां मुं गोसारनो हागौ, सुखुनि सान जागोन। तुला राशि। गावनि गोसो बायदि सोलिगोन, गुबुननि खोथा खोनासंनाय नङा, धोरोम गैयै जानो हागौ। वृश्चिक राशि। जेबो मावनो खामानि गैयै जानो हागौ, न'आव ओरैनो जिरायनानै थानो गोसो जानाय नङा। धनु राशि। गोसोनि साननायखौ मोनफुंनो हागौ, बयजोंबो गोरोबना सोलिनो हागोन, मोजां सान जागोन। मकर राशि। न'खराव गोजोन थासारि फैगोन, अनज्लायना सोलिनो हागोन, दुखुआ गोजान जागोन। कुम्भ राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायनो हागौ, बुजिलायनाय गैयै सोमजिनो हागौ, गाज्रि सान जागोन। मीन राशि। दाय मावनानै गावखौनो खाजानो गिनो हागौ, गोसोखौ गोजोन मोननाय नङा, सानब्लाबो सानस'नो हायै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लिनि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.